बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसाबादे जों नेरनानै जों जोनोम जादों। खुनु रावखौबो गिनाय गैया, फासयनाय गैया, रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। बनसुआ निउ दिल्लीनि जन्तर मन्तर सौहैनाय लोगो लोगोनो आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजोनि सिमांखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारिखौ जागायबाय। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बनसुनिसिम साबायखर। दा आं बेखौसो बुंनो सानदों जे बनसुआबो खावनै बायदि जानानै दं, नङा होमबा? दिनैहाय बनजित मन्जिलनि ग्रुपआ दिल्लीयाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारहैबाय। बेनि थाखाय रायजो राजाजों लोगोसे आंनिफ्रायबो साबायखर। नाथाय बै माखासे बनसुनि थालांनाय दैदेनगिरिफोरनि खामानिया मा? बिथांमोना हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन ना हाया? बे आंनिफ्राय गिदिर मोनसे सोंलु जानानै फैदों। दाखालि जितु गावजों गावनो फाटा-फाटि काउन्टार होलायनायखौ नुनो मोनदों। माबा जलंगा सिङाव हाबसोनानै थानाय एन्जर, मना सिङाव हाबसोनानै थानाय मावजि, सिन्डिकेटनि केलेंकारि बायदिसिना ओंखारलांलायनायखौ नुनो मोनदों गावजों गावनो। ओरैनो बनसुआ मेरौ जेराव मोनसे संगठनखा। बेखौबो आरो सोखावबावोब्ला जोंनि बर' हारिखौ खौसे खालामना लाखिनो हागोन जानो? बेबो आंनिफ्राय गिदिर मोनसे सोंलु जानानै फैदों। दिनैहाय बनजित मन्जिल बिथाङा हारिनि थाखाय दिल्लीयाव बड'लेण्ड मुभमेन्ट खालामहैबाय। बे जोंनि थाखाय मोजांनि खोथा। नाथाय बनसुनि गोबां थालांनाय दैदेनगिरिफोरनि खामानिया मा? बिथांमोननि मतामतआ मा? नोंथांमोनाबो रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे फोरमायना होयोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो आरो आंबो सासे बेक्ति हिसाबै मोनथिनो लुबैयो। दिनैहाय नोंथांमोना आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड बिग्रायनायावबो बाहागो लानो हायाब्ला, हारिनि खैदां खैफोदावबो बाहागो लानो हायाब्ला, एसटिनि बिखय 6ता जनजातिनि हेंथायै आरो आसाम सोरखार, भारत सरकारनि हेंथायैबो गसंनो हायाब्ला नोंथांमोना मा मावनो सानदों? ना बे सिन्डिकेटआवनो जिरायबाय थामारनोसै नामा? फोरनि देरसिन सिमां, मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जे सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट, जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्तर मन्तराव दिनै धरना लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै उदां अखोराङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम स्टेट, आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्तर मन्तराव जोंनि दिनैनि बे धरनाखौ लानाय जादों। बे धरनानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सौफैनो हादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ, जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां, बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय, हाजोआव थानाय बर'फोरखौ एसटि दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जे 6ता जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा दिनै एसटि बिदों। बे एसटि बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन, गार' स्टुडेन्टस, राभा स्टुडेन्ट आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अप'ज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे एसटिफोरनो दिनै एसटिफोरखौ आसामाव दिनै प्रटेक्सन होनांगौ आरो 6ता जाथि जनगोष्ठीनि एसटि होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा, बेजों लोगोसे गुबुन ट्राइबेल्सफोरनो जे अट'नमास काउन्सिल दं, बिथांमोननोबो जे 6th शेड्युल
अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेक्सन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10टानिफ्राय 11टासिम जानानै थांबाय आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर बेवहाय जि बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बाउसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा बादे जों नेरनानै जों जोनोम जादों। खुनु रावखौबो गिनाय गैया फासयनाय गैया रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेमब्रै जाबाय दिल्लीयाव आरो जेब्लानासिम बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन। जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन। बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला आसामावहाय सोमावसारदोंमोन 6था जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना होननानै गोबां आफादफ्रानो दिनै धरना होदों गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों दा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों दे जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन आरो बिथांमोननो इलिगेलि भाबै भारतनि संबिजिताव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोंनो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेसन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना ओबिसि जायो ना बिथांमोना शेड्युल केस्ट जायो जाबाय थाथों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेल भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन बेनो जोंनि स्टेट आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बेयाव खुनु कमप्रमाइज गैया। दिनै जोङो आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन हिसाबै टिवा स्टुडेन्टस राभा स्टुडेन्टस दिनै गार' स्टुडेन्टस आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जयैनो जों दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बेयाव स्ट्रंलि होदों दि एसटि होनो मोना बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो एसटि होयोबा थाखानाय एसटिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन मानो होनोब्ला दा थाखानाय जि एसटि बिथांमोना बुहुत बेकवार्ड बिथांमोना आपलिपमेन्ट गैया इक'नमिकेलि गोबां खस्थ'यै दिनै बिथांमोना थांबोदों आरो बिथांमोनानो बिनि भुमिपुत्र आरो जाय 6था जाथि जनगोष्ठी एसटि बिनो नागिरदों बिथांमोना बिनि थागिबि नङा बिथांमोना गुबुन देशनिफ्राय फैनाय गुबुन जायगानिफ्राय फैनाय आरो बिथांमोननि जे क्राइटेरिया बेनाय खुनु बिथांमोना मोनसे गावसिनि निजा भाषा गैया निजा राव गैया निजा हारिमु गैया निज धर्म गैया बेखायनो बिथांमोना मोना होननानै जों स्ट्रंलि भारत सरकारनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों नैबे बनसुनि दिल्लीयाव जन्तर मन्तर प्रग्रामनि थ्रुयै लाजिनाय गैया जों सोरनिबा हाखौ जों सेनो बियाखै जों मोननांगौ मोन्थाय जोंहा दिनै आबै आबौ होलांखानाय हा हु जाय जों बर'नि जारिमिन जोंहा दंखायो भारतनि संबिधान बादे आर्टिकेल 2 and 3 आवहाय जि जों आलादा रायजो मोननांगौ जोंहा जि अधिकार दं बे अधिकारखौसो जों दिनै बिनो फैदों आरो बेयावहाय खुनु गिनाय गैया लाजिनाय गैया बेयाव खुनु सोरखौबा जों गिनाय गैयालासिनो जेरै जों मोसा बादे नेरनानै जोनोम जादों थिग बिदिनो बनसुआ जेब्लायबो जों नेरै जों थांबाय थागोन जेब्लानासिम आलादा रायजोखौ जों मोना अब्लानासिम बनसुआ आलादा रायजोनि थाखाय जों नांबाय थागोन। जोङो दिनै जिहेथु जोंहा बर'फोरनो फिसा मोनसे काउन्सिल होबोदों जाय काउन्सिलखौ दिनै 93 आव बिएससि होबोदों 2003 आव बिटिसि होबोदों 2020 आवहाय बिटिआर होबोदों बे काउन्सिला मालाबाबो जोंनि बर'फोरनि डिमान्ड नङामोन
जोंनि बर'फोरनि डिमान्डआ जाहैबाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड जाय बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि थामोनथा रैखाथि बर'फोरनि हा हु बर'फोरनि राव हारिमु बर'फोरनि आसार खान्थिखौ प्रटेक्सन होनो हागोन बिसोमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिमान्ड आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटसोमोन सोरबा एक्स बेल्टि सोरबा बेल्टिफोरनि डिमान्ड एनडिएफबि फोरनि डिमान्ड सोरबा बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे बड'लेण्ड आलादा रायजोसोमोन बे खुनु काउन्सिल नङामोन नाथाय भारत सरकार आसाम सरकारा जोंखौ थगायनानै फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों जाय काउन्सिला 93 निफ्राय दिनै 2003 आव बिटिएसि होनानै 2020 आव बिटिआर होनानै बे मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै जेब्ला जोंनि बर'फोरनि आफादफ्रा आन्दलन खालामदोंमोन बिथांमोनखौ सम गैया बिथांमोनखौ होनो हाथ'वा होननानै काउन्सिल होबोदोंमोन नाथाय बे काउन्सिला जोंनि बर'फोरनि थाखाय मालाबाबो दिनै सन्थुष्ट नङा बिनि थाखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लासिम जोंनि आलादा रायजोआ थांबाय थानांगोन आरो जेब्लानासिम आलादा रायजो मोनगोन अब्लासो बर'फोरनि गांनाय उखैनाय बर'फोरनि आसामाव नासयजानाय दिनै बे एसटि बादे बिजानानै नन ट्राइबेलफोरजों दिनै एसटिफ्रा दिनै खस्थ' मोननो नागिरनाय आसामाव दिनै असमिया भाषा रोङाबा जोंनि ट्राइबेल बर'फ्रा साख्रि मोनै दिनै हा हु सेजानाय गावनि ट्राइबेलावनो गावनि ट्राइबेलनि हायावनो दिनै 6 सिडिउलावनो हक जोंनि ट्राइबेल बेलेन ब्लकआवनो हक दिनै गुबुनफोरजों जों सरकारजों जों होखारजानाय गावनि हायावनो बैफोरबादि खस्थ' दुखु जों मोनबाय थागोन जेब्लानासिम जों आलादा रायजो मोना गावनि हायावनो जों होखारजागोन गावनि हायावनो जों भाषा रोङाबा साख्रि मोनै असनमान खालामजागोन दिनै बैफोरबादि एसटि बिनाय जोंखौ एसटिनिफ्राय नासयनो नागिरनाय गोबां जेंना जेंसिया जों आलादा रायजो मोनाबा जों जाबाय थागोन बिनि थाखायनो जोंनो न'खरनि पावार हम पावार फाइनान्स पावार हा हुनि अधिकार गासैबो अधिकारखौ नांगोन अब्लासो जोङो दिनै जों थांनानै थानो हागोन बे बुहुम बिखायाव बर' हिसाबै जों बिखा फोदांनानै जों थांनो हागोन जेब्लासिम जों रायजो मोनगोन नङाबा जों थांनानै थानो हानाय नङा